गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव बरायहरनाय थाबाय। जों मैया सेन सादोंमोन नालाय दा बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामना होदों आं। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो जोबजासिम। बेसे बुरजा मोन्दों भिडिअनि गेजेरजों नायबाय था गाइसमोन। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस। जायगाया बेयावनो ओइयाव सादों आरोना। थौदो बिदिबा थौदो लेट्स गो। बेनो एरिया नै गाइसमोन सेनखौ बोखारनाय जासिगोन दिनै हराव सानायखौ। बेसे बुरजा मोन्दों नायदो। जायगा बेनो बिलोआ बेसे बुरजा मोन्दों बे सेनाव बेसे बुरजा हाबदों नोंथांमोना नायलांबाय था भिडिअनि गेजेरजों। जोंबो मिथिया दे दा बेसे बुरजा ना दं बाहाय। खुसिया दं ना मा दं नायग्राफ्रावनो बेयाव दङ सासे। नायनि बेसे बुरजा ना दं बाहाय सेनाव गाइसमोन। मागुर सिंगि दंना गैया जाखो सेनावलाय? गिलु-फालु सानायफ्राव दामिखा। फुरा बुंजोबबायगोनलै सथि दिनै। बोखारलाय गैयालै माबा फाहारानो लोमाखै। दिनैबो जिर'सो जागोनलाय नामा नाया ना सानायालाय एथ' खस्थ' सानानै मा जानांगौ बिदिजों गाइसमोन। आयु गाइसाव गोगोमखा। गैयालै गैया बेंसि साखायो एसेल' ना गोरै दङ। फवासे जख' नांबायदां एसे मोनबाय आरोना। फवासेनि जख' मानै माथाम दङ गोरै। थौदो एथ' ना साबाय माथो नायानो गैया। नायानो गैयालै सथि लस। दैयानो बोहैयासै नालाय हरसे सानानै बेसेल' मा जानांगौ बिदिजों सेस। गाइसमोन नाया बेनोमोन जोंनि सेन सानाया। फुरा हरसे थालायना साबाय नायानो एसेल' गाखोबाय मा जाबावनांगौ गाइसमोन। बेनो आरोना नाया जोंनि सेन सानाया खस्थ'नि फिथाइया मोनानि। थ' आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। थ' बिदिबा बाय बाय लोगोफोर।